Hello, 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 लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ गासिबो बर'नि जाफिनबावबाय लोगोफोर ओमफ्राय जोंनि हरसे थाला थाबाय आरोना पुरा 2टासिम थाबाय जोङो पुरा हेपि निउ इयारखौ एकदम नेथारनानै 1 तारिखखौ नेनानै जों पुरा 2टासिम थाबाय लोगोफोर थानायजों लोगोसे गोबां बेबायदि भिडिअ खालामजोबनो हायासै थेवबो ससे क्लिप लानायखौ आं नोंथांमोननो ब्लगनि गेजेरजों दिन्थिबाय आरो सोरबा माबायाव थांनानै नायहैदो आरोना दाखालि जोंनियाबो मा होनो बरदिनाव दिनै जों अमा बुथारनानै जादोंमोन नालाय आरो दिनै 1 तारिखआव जोंहा बेबायदिनो जाबावगोन लोगोफोर ओमफ्राय दिनैबो दाखालि बायदि ओंखाम संनायफोरखौ दिनै एकदम दाखालि लानो हायाखैमोन दिनै रेगुलारि लानानै नोंथांमोननो देखायगोन आरोना नोंथांमोननो नायबानो जाबाय जोंखौ माबायदि जायो जों माबायदि सङो बेखौ दिनै फार्स्टनिफ्राय देखायलांगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जोंहा गिर्जा दिनै फुङाव ज' आरोना बेलासि डाइरेक्ट जगोन ओमफ्राय हराव खनसे जगोन खननै जगोन आरोना गिर्जाया लोगोफोर ओमफ्राय आलासिखौ बबेनि दा हराव खनसेनोसै आङो नोंथांमोना नायबानो जाबाय आरो मा गामिनि नोंथांमोना सेयार खालामना होगोन आरोना लोगोफोर लाग्रोनोसै आरोना बेनिफ्राय फारि फारि लालांबाय थानोसै दिनै संनायसिम राननायसिम लाबाय थागोन आरो अमाया नैलाय होजेनबाय नै ओमफ्राय दाना अमाखौ लोगोफोर नै दायो सावखांना रेडि जाबाय आरो गोदानल'सो नांसिगौ मैया जिगेरा गायदोंमोन जेया ओरैनो माबाजोब्बायसो स' लोगोफोर दायो अमाखौ गोदानायखौ एसे देखायबाय आरो दायो फैलायबाय आङो दाउथिं आरोना लोगोफोर ओरैबायदि दाउआ जिबायदि गिदिर गिदिर आरोना दिनैनिया दाखालिना एसे फिसा फिसामोन ओमफ्राय लोगोफोर ओरैबायदि गोरा जागोन मथा मथि दाउला गोजा आरोना गासिबो ओरैबायदि स्मुथ जागोन जानो थाखाय आरोना ओरैबायदि मेजेम स्लाव जागोन ना लोगोफोर जोबोद नायबाय थाबानो जाबाय एक्साइटेड जागोन दिनै भिडिअआ ओरैबायदि इन्टारेस्टिं जागोन ना लोगोफोर संनायखौ लाजोबगोन गासैखौबो नोंहा फारि फारि नायलांबाय थाबानो जाबाय आरोना भिडिअखौ जोबजासिम दाना मोनसे ओंखाम संग्रा पार्टिनि केप्टेन जों आंखौ बिदि जगार खालामगासिनो आरो ओंखाम संनायफोरा दिनैनि माबाखौ एसे फोरमायना होदो माबायदि जागोन दिनै गोदान बोसोर जादों आरो ओमफ्राय माबायदि जागोन पुरा इन्टारेस्टिं जागोन जाया गेस जालायलांगोन आरोना ओमफ्राय जों मैगं हाग्रा पार्टि गोजा मैगंखौ हाखांबाय दायो मैगंखौ पुरा रेडि खालामनानै दै फुदुंगासिनो ओंखाम संनो थाखाय ओमफ्राय अमाखौ बिथिं गोदागासिनो आरो ओमफ्राय दाउ पार्टि बिथिं खौसे दङ दायो दाउखौ एसे गोदानायखौ लानोसै आरोना स' लोगोफोर दायो जोङो दाउखौ सावखांबाय आरोना गोदासिगोन दाउआ टटेलि 15टा आरोना ओमफ्राय जों ओंखामा मोनजानांगासिनो फार्स्ट माबाखांबाय आरो खादासे बोखांबाय दाउखौ ओमफ्राय दाउखौ दायो मोजां एकदम गोदानाय समाव मोनसे लानानै देखायगोन आरोना सावग्राफ्रा एकदम साबामोन गासै ओमफ्राय साथामल'सै आरोना सानैया खारखाबाय गरमथारना दायो जोंनिया गिर्जाखौ दा बेलासियाव जसिगोन आरोना आलासिखौ दायो एसे देखायनो मोनसिगोन आङो नेनानै थाबानो जाबाय लाइभनि गेजेरजों लाइभ फैबा नोंथांमोना नायफैनो हागोन आरोना नै लोगोफोर दायो जों दाउखौ गोदाखांबाय ओमफ्राय दायो बे दाउआ 20 केजिनि माहाय दाउनाव दङ आरोना लोगोफोर माबा गासै 13टामोन सोब दाउला गोजा मासेबो दाउजु गैया सोब दाउला बे माबाखौ लांबाय ना माहाय देखायनो नागिरदों लांग्रोबाय नै गोदाग्राफ्रा जोङो अमा गोदाखांबाय दाउ गोदाखांबाय बेनिफ्राय दायो गामियाव लाइन गैया नालाय बेनिखायनो जों दैमायाव दुगैनो फैबाय आरोना ओमफ्राय फारसेथिं बिसोरो अमानि बान्दार आरो बिबु सुगासिनो लोगोफोर बेनिफ्राय दायो बेखिनियावल' भिडिअ जोबा लोगोफोर आरो संनानै जानाय दङ राननाय दङ आरो बिनि उनावहा प्रग्राम दङ गिर्जा जगोन बेखौबो नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थादो आरोना लोगोफोर दा दुगैग्रोना लानोसै आङो दायो लोगोफोर नै बरिया लकेसन आरोना पिकनिक सिकनिक जानो बेफोरबायदि आरो मजा जोंनिया पिकनिकखौ दैमायाव जाया लोगोफोर डाइरेक्ट जोंनिया गिर्जायावनो जायो नालाय बेनिखायनो जों दैमायाव जाया आरोना लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय दायो बिबु सुगासिनो नै दानाबा आङो दुगैखांना फैबाय पुरा रेडि जाबाय आरोना गिर्जायाव टाइम जाखाबाय बेनिफ्राय एसे संनाय खावनायखौ देखायनोसै आरोना नोंथांमोना नायनो लागोन आरो जोंनिया माबायदि सङो आरोना बेदरफोरखौ माबायदि एवो ओंखामफोरखौ माबायदि सङो दिनै मण्डलनिखौ नायना लादो एसे गुबुन मण्डलनि आरोना लोगोफोर बायदियाव दाम खावगासिनो एसे देखायलांसै आरोना नै बेयावनो संदो खावदो आरो
दाउ बेदर जोंहा संगिरिया बे आरोना बोरै जागोन टेस्टि जागोन ना जाया टेस्टि जागोन ना जागोन टेस्टि जागोन टेस्टि नै मुरगानि आरे बानलु नै जोंहा आरो बिदि नै मेन बेदरा मेन बेदर बर'नि सबनिफ्राय साबसिन बेदरा बेनो संगिरि नामखौ खिथाना लादो एसे नामखौ खोन्थाया आरो बेबो बेदर आरो बिथिंबो बेदर एकदम लरा मोननैखा गोदान बोसोर जानायदोसो बरायनाय जानाय गैयाबा गैया दायो जों दाउआ रेडि जाना थाबाय ओमफ्राय नै जों दायो आथिं खर' एकदम बेदर मोजां गासिबो जागासिनो आरो ओमफ्राय गेजा प्रग्रामाबो सोलिबाय थिं जागासिनो ओमफ्राय थिग 6टासो जानाय लोगो लोगोनो एकदम जानायनि हाबाफारियाव लासिनो आरो एरलानानै बेखौ बारा मोजां नुवाखैलै माल होआखैना ओरैबायदि माल होबासो बेखौसो बारा लुगैना दे नायनानै दिनैसो जागोन दाखालिथ' एकदम उदैया मोजां जानो हायासै दिनैसो मोजां मोनजासिन आरो देहाया थिगानो दंना संग्राया नामा गावनो खोन्थालाया संग्राया लाजियो सिगां माबायावहाय रिटायार जाना फैनाय टाइकान्ड'आव ओंखायनो टाइकान्ड' हेन नुखाय मोनसिगोनो संनायाव दायो सब बेस्थ' ओमफ्राय गिर्जाया सुरु जाबाय आरोना दायो टाइमा जाबाय दायो 2:30 जाबाय ना 1टानिफ्रायनो जनो गोनांमोन गिर्जाया ओमफ्राय दिनै लेट जालायबाय आरो दा हरावबो लेट जालायसिगोन बेदर आरि राननाय जानाय लोंनायनि थाखाय दायो एसे देखायनोसै र' गिर्जा सिङाव हाबनानै दायो मोनजोबना रेडि जाबाय आरोना ओमफ्राय 6टा जानाय लोगो लोगोनो ओमफ्राय गावबा गाव राननानै हरसिगोन आरोना माने बेयाव जाया जोंनिया ओमफ्राय न'आवसो लांना जायो आरो गावबा गाव राननानै दायो मोनखांजोब्बाय ओमफ्राय गिर्जा जोबनायदो ओमफ्राय 6टा जानायजों रानगोन आरोना दायो राननायखौ एसे देखायनोसै नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नै बेदर जाग्राफ्रा एकदम नेखाना दंबाय थायो आरो सासे दङ जोंहा नै गामिनि केप्टेन सामलायग्रा बोरलाबाय नायबाय फारसेनिफ्राय थाला बोरलानानै नायबाय बे सिख्लानि नामखौ बे जिबनफोरखौ मोननो हायासै सिख्लाया बुंदों थाथारनांगौ आंनि नामा बेयाव थाथारनांगौ आरो खेबसे नायबावलाय आरो खावलायबाय नायबाय बे आइजोनि नामा एमब्रायैनो जिबन पुस्तकाव गैयामोन बेनिखाय बे हाबनो मोनासै लोगो लोगोनो बियो स' लोगोफोर दायो नै जेरै आं बुंनाय बायदि दायो बेदरखौ रानसिगोन आरोना ओमफ्राय दायो गासैबो माने गामिनि गासैबो मोनफैजोब्बाय आरोना एसे देखायलांसै बेदर राननायखौ रेट जोब्बाय फारसेनिफ्राय रानबाय आरोना एकनिफ्रायनो ओरै जाबो नै बेबायदि आरोना गामिनि गासैबो एसे बेदर राननायखौ देखायनोसै आरोना नै लोगोफोर दायो जों ओंखाम रानसिगोन आरोना ओमफ्राय ओंखाम आजावग्राफोरा फायखाजोब्बाय नोंथांमोननो बुंनाय बायदि आङो दिनै ब्लगखौ खिथिजोबनो हागोन आरोना दायो नै ग्रिड जजोबखाना दङ राननोल'सो नांसिगौ आरोना होजेनदो नै जों दायो अमाखौ रानग्रोसिगोन आरोना फारसेनिफ्राय दायो बेदरखौ पुरा रानखांजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय माने आं बेदर राननाय खालायाव गैबाय नालाय ओमफ्राय आङो बेबायदि माने भिडिअखौ लाबाय थानो हायासै आरोना दसे ओरैनो लाबाय नोंथांमोन देखायबाय आरोना भिडिअखौ आं बिदिनो सेभ खालामसै लोगोफोर आरो भिडिअखौ जोबोरसिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो जाय चेनेलाव गोदान हाबसननानै चेनेलखौ अननानै लाइक साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना बिदिबा बाय लोगोफोर